दिनै जोङो क'क्राझार पुलिस स्टेशनाव बड'लेण्ड बुब्लि पर्टेल चेनेलनि एगेन्स्टआव जोङो केस होफैदों, FIR होफैदों। जाहोना बेनो मैया मोनायाव बिथांमोनहा जोंनि मानाव गेदेर BPFनि आफादगिरि आरो बारग' BTCनि चिफ हाग्रामा महिलारी सारनि एगेन्स्टआव गाज्रि कमेन्ट होदों। अन्नानै रायजोफोरा आंखौ निमाहा होदो प्लिज। आन्थिनिफ्राय बेबायदि फेसबुकाव रावखौबो लिरला। आं जातिनि खोथा बुंला, प्लिज अन्नानै आंखौ निमाहा होदो। रायजोफोर खुलुमबाय। गिबियाव फिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय। स' रायजोफोर, आङो दिनै आरोबाव नोंथांमोननो सावरायनो थाखाय माखासे गोदान आपडेट भिडिअ लानानै फैनाय जादों। नोंथांमोना बे भिडिअखौहाय नायब्लानो जाबाय, अब्लानो बुजिनो मोनगोन। लोगोसे आङो बिनि उनाव आरोबाव माखासे भिडिअ दिन्थिनानै होबावनाय जागोन, बेखौबो नोंथांमोना नायब्लानो जाबाय। नाथाय शर्ट भिडिअ आं दिन्थिनाय जागोन। फै अब्ला जों बिथांनि भिडिअखौ एसे खोनासंनानै लानोसै। जायफोर BPF नागारनानै UPPआव थांदों, साफा आलु बायदि सेवजोबनांबाय। गसाइगावनि बे मोनबा समस्तियाव UPPआ मोनसेबो देरहाला। जमदुवाराव इलेक्सन गेलेनानै लाब गैला। UPPआ 100% जोंना उइलियाम नार्जारी बिथाङा देरहाखानाय आरो बाहाय UPPआ माने इलेक्सन गेलेनानै लाब गैया। BPFआ 26 ना 27 MCL देरहागोन। उदालगुरियाव 0, बाक्सायाव 0, चिराङाव 0, क'क्राझार जिल्लायाव UPPआ 0 जाथांगासिनो दं। आरो नोंथांमोननि गसाइगाव साब डिभिजनाव सासेबो UPPनि MCL गैखाया, नङा होमबा? रिन्जय बर' आबसुनिफ्राय AGPनिफ्राय BPFआव बारस्लायनाय सासे थाथेरनो रोङै लिडार। एसेबां मानो हुख्रावदों? बांद्राय हुख्रावनाङा नोंथां। इलेक्शना फैगासिनो दङ। दुखुनि समा नोंथांमोननि थाखाय फैगासिनो दङ। बाराद्राय हुख्रावोब्ला गारामायाबो थरायनो हागौ। बेनिखायनो एसे आन्दाज लानानै बाथ्राफोरखौहाय बुं। एसेबां लाजि फोनांनानै लाब गैया। जेसेबां लाजि फोनांगोन रायजो राजाफोरा नोंसिनियावनो नुगासिनो दङ। नोंसिनि BPF पार्टिखौनो रायजो राजाफोरा बांसिन असान्ति नेगेटिभ गोसो लानानैहाय ससियेल मिडियायाव बाथ्रा बुंग्रा होननानैहाय दिनैहाय देख नुगासिनो दङ। दानिया आं बुंनोसै रायजोफोर, प्रहलाद ब्रह्ममोन बायदि सासे एकदमबारे समाजावहाय जेबो उदायथारि मानसिफ्रा दिनै समाजनि दैदेनगिरि जानो नागिरनाया रायजो राजानि थाखाय जोबोद दुखुनांथाव। प्रहलाद ब्रह्ममोन बायदिया BPF पार्टिनि दैदेनगिरिफ्रा बुंनो थाङोब्ला मासे जिबौ गांसोमदै, दारास जिबौआ आघात जानानैहाय जमनानै थानाय बायदिसो बिथांमोना जमनानै दङ। UPPLखौ मदद होग्रा मानसिफोरखौहाय बिसोरो जमनानै दङ। UPPL पार्टिनि दैदेनगिरिफ्रा आरो UPPL पार्टिनि सापर्टार्सफ्रा खनसेब्लाबो खनसेखौहाय निमाहा होनाय दङ दे। वार्निं होनाय UPPL पार्टिनि सापर्टार्सफोरनाव आरो UPPLनि मावथिफोरनाव दङ। नाथाय BPF पार्टिनियावहाय खनसे गोरोन्थि मोनबाथाय, मिस्टेक मोनबाथाय बिसोरो डाइरेक्ट केस होनायावहाय आगान सुरो। दिनै नुदों दा नोंथांमोना प्रहलाद ब्रह्मआ बड'लेण्ड बुब्लिनि चेनेलखौहाय केस होनो थांनायखौहाय। चेनेलखौ केस होदों ना मानसिखौ केस होदों आं बेखौथ' बुंला। बे बुंनायनि थाखाय आंखौहाय निमाहा हो। जिखिजाया बड'लेण्ड बुब्लिनि बे मिस्टेकखौहाय बिथांमोना बेयाव केस होनो थांबाय। निमाहाथ' होदलायनो हायोमोन ना। बर'जों बर'थ' एसेसोथ' निमाहा होदलायनो हायोमोन। वार्निं होनानै दोननो हागौमोन। मानोथो डाइरेक्ट खनसेनो केस होलायनाय जाखो? बेखौथ' हिंसासो होननानै बुङो। नायनो हायाखै, सहायनो हायाखै, कन्ट्रल खालामनो हायाखै। बेखायसोना डाइरेक्ट मोनसे चेनेलखौहाय केस होनो थांदों बिसोरो। बड'लेण्ड बुब्लिया UPPL पार्टिनिफ्राय माखासे फाइनेन्सियेल सापर्ट मोननानैहाय बिथांमोना ससियेल मिडियायावहाय माखासे रिपर्टफोरखौहाय मोजां होनायनि थाखाय बिसोरो नायनो हायाखै, नायनो बादों। नाथाय BPF पार्टिनि रिपर्टारबो दङ रायजोफोर। BPF पार्टिनि रिपर्टार्सफ्राबो UPPL पार्टिनि
ओरैबायदि एगेन्स्ट भिडिअ बानायो जानो हागौ नोंथांमोना मिथिखायो सोर सोर नाथाय इउपिपिएल पार्टिया बेबायदि बिसिनि बायदि अयनायद्राय निमाहा होनो हाद्लायै बर'जों बर'नो केस होगुलायनाय मोनसे गोरोन्थिनि थाखाय बेबायदि खामानि मावा होननानै आं सानदों मावब्ला हायो बिसोरबो रायजो राजायाबो नुगासिनो दङ बिपिएफ पार्टिनि रिपर्टार्सफ्रा मा भिडिअ हगारदों आरो इउपिपिएल पार्टिनि सीएम प्रमद बर' सारखौहाय मा पस्ट होयो बेखौहाय जोंबो नुगासिनो दङ बिपिएफ पार्टिनि इउटुबार्सफोरनिफ्राय माबायदि पस्ट होयो नाथाय इउपिपिएल पार्टिनि दैदेनगिरिफ्रा लिडारफ्रा बेखौ माब्लाबाबो गुरुत्व होआखै खर' सायाखै बिसोरो मा खालामो खालामबाय थादों गाव गावबागाव खामानि गाव गावबागाव मावलांगोन बेखौसो साननानै दङ रायजोफोर प्रहलाद ब्रह्मआ जेब्लानाखि बिपिएफ पार्टियाव गैयामोन अब्ला बै समावहाय बिथाङा मा बुंदोंमोन एसे खोनासं हाग्रामा महिलारि 1000 कोटी टाका केलेंकारि पिडब्लिउडिआव खालामदों पिएनआरडिआव खालामदों इरिगेसनाव खालामदों पलिटिक्सनि मेन मिनिंआ जाहैबाय बिनो जेब्ला सासे मानसिया बबेबा मोनसे पार्टिनिफ्राय ओंखारबाय आरो गुबुन मोनसे पार्टियाव हाबबाय अब्ला बै गाव गारबोनाय पार्टिखौहाय बियो नंगौलाबो नङा होननानै बुंखागोनखा दिनै नोंथांमोना नुदों दा प्रहलाद ब्रह्मआ मा बुंदोंमोन बै समावहाय बेनिखायनो आं बुंदों पलिटिक्सखौ माब्लाबाबो दा फोथाय बिदा फंबाय बिमा बिफा फिसाज्लालाबो बुख्रुबलायगोन पलिटिक्सआवहाय मिथिबाय दा ओरैबायदि पलिटिक्सनि पावारा दा जों देख नुबाय प्रहलाद ब्रह्मनि बिपिएफ पार्टियावहाय थानायनि सिगां बिथाङा मा बुङामोन होनला नोंथांमोना फोथायगोन नामा दिनैनि समावहाय आरो बे जे नोंथांमोना नुनो मोनदों जे बड'लेण्ड बुब्लियावहाय दे मिस्टेक जादों बेखौथ' जों बर'जों बर' निमाहा होलायखानांगौमोन खनसेनि थाखाय निमाहा होनांगौमोन मानोना आथिं थोंब्रै जुनाद मैदेराबो गादलिननानै गोलैयो रायजोफोर साखा खबब्रै गारियाबो बेलथायो अब्ला आथिं थोंनै मानसि साखा खबनै बाइकआ मानो गोलैया जानो हा एसेथ' सानलायनो रोंनांगोन ना निमाहाबो होलायनो रोंनांगोन निमाहायाबो बिखाबाय जुदि बिनाया मोजां जायाखैब्ला मोजाङैनो रिक्वेस्ट खालामलायनानै अफलाइनाव सावरायलायनानैहाय निमाहा बिनो होमोन मानोथो डाइरेक्ट थानायाव थांनानै केस हैलायनाय जाखो बेयो माबा मोनसे बर' हारिनि हारिमुनि आखुथाय जाबाय नामा रायजोफोर एसेबां अधर्ज एसेबां रागा बिपिएफ पार्टिनियाव अब्ला पावाराव फैयोब्ला माबायदि खामानि मावगोन बिपिएफ पार्टियालाय ना सिगां जेरैबायदि मावदों बेबायदिनो मावखागोन नामा बिसोरलाय दानि दैदेनगिरिफोरनि आखल आखुखौ नायोब्लाथ' बे एखे थासारियानो फैफिनगोन होननानैसो आं सानहरबाय थायो रायजोफोर मिथिबाय दा नोंथांमोनासो मा बुजियो दानिया फाइनालि फैदो रायजोफोर जोङो हादराव जाबाय थानाय दावहानि सोमोन्दै एसे सावरायलायनि दै माखासे मानसिफ्रा मिथियाखैबो जानो हागौ दावहाया मानो जादों बे पाकिस्तानाव दावहा नांनाय भारतजों दावहा नांनाया मानो जादों दा बे दावहाखौ लानानैबो जोंनि बर'नि माखासे थौले गोसो सानग्रा मानसिफ्रा बिथांमोना गाव गावनि फेसबुक पेजआवहाय पस्ट होदों ओरै नाय नोंथांमोना पस्ट होदों आरो बिथाङा पस्ट होखांनायनि उनावहाय रायजो राजाफोरजोंहाय ससियेल मिडियायावहाय कमेन्ट होफिनजानायनि थाखाय बिथाङा रायजानायनि थाखाय निमाहाबो बिदों एसे खोनासंनानै ला बर' रायजो राजानाव आं खेबसे आखाइ खबजबना निमाहा बिबावबाय आंनि गोरोन्थिनि थाखाय आंखौ अननानै गासै बर' रायजो राजायानो आंखौ निमाहा होदो आं खानसे हाजिरा मावाबानो आंनि न'खराव राननानै थैगोन प्लिज आं सासे हाजिरा मावना जाग्रा मानसि आं जि गोरोन्थि मावबाय बे गोरोन्थिनि थाखाय आंखौ गासै बर' रायजो राजायानो निमाहा प्लिज आं दिनैनिफ्राय बेबायदि फेसबुकाव रावखौबो बुंला ससियेल मिडियायाव आं ओंखारला प्लिज आंनि गोरोन्थिनि थाखाय आंखौ निमाहा होब्लि आं नोंसोरखौ आखाइ आथिं खबजबनानै निमाहा बियो प्लिज आंनि गोरोन्थिनि थाखाय निमाहा होलाय बबे जायगानि
बहानि मा जिल्लानि आं मिथिया नाथाय बेबायदि माब्लाबाबो दा सानथां देशआवहाय जुदि दावहा नांदोंब्ला बे देशआ नोंनिनो देशखा जेराव जों भारतनावनो जोनोम जादों हायानो भारतआवखा अब्ला जोङो बे भारतनि आर्मिखौहाय मानो मुगैनांगौ भारतनि आर्मिखौहाय मानो थैजानो लुबैखो दिनै जोंनि बर' हारिनि आर्मिफोरबो दङ बिथांमोनाबो दावहायावहाय बारसोमहैनो गोनां जादों सरखारनि बिथोन मथे दा बिसोरहा फिसा फिसौ दङ बिसि बिसाफोर दङ नोंथाङा माब्रै बेबायदि एकदमबारे गनायजाथावै कमेन्टखौ होखो मा साननानै बेबायदि बुंखो आं दिनै बे मोननै पस्टनि सायावहाय इउटुबावहाय सरजाबफानाय जाबाय रायजोफोर मिथिबाय दा आं जोबोद दुखु मोनदों सिखारनाय लोगो लोगो आं बे पस्टखौ नुदों आरो आङो फेसबुक पेजावबो हगारनानै होदों बेफोरबायदि जानो नाङा मिथिबाय दावहारुफोर गैयाब्लानो पाब्लिकआ माब्लाबाबो थांना थानो हाया सुथुरनि आखाइनिफ्राय रैखा खालामनो थाखायसो सरकारा दावहारु बुथुमनानै लायो दावहारुआ जुदि सरकारनाव गैयाब्ला अब्लानो बबेबा मोनसे देशआ नोंनि देशखौहाय गाग्लोबगोन जेरै दा पाकिस्तानाव जागासिनो दङ बे पाकिस्तानजों भारतजों दावहा नांनायाबो जानाय नङामोन रायजोफोर नाथाय पाकिस्ताना गोदोनिफ्रायनो जोंनि भारतखौहाय गाग्लोबनो थाखाय सेस्था खालामबाय थाखादों आरो बिथांमोननि जे दावहा नांनाय बेखौहाय आमेरिकानि पावारफुल प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्प साराबो बेखौहाय बुंखादोंमोन पाकिस्ताना इन्डियाजों लोगो लाफानानैहाय उदखारिफोरखौहाय फोजोबनायावहाय मदद खालामदो होननानै नाथाय पाकिस्ताना गनायाखै दा पाकिस्ताननि उदखारिफ्रा जोंनि भारतनि टुरिजमफोरखौहाय बेरायनो थांग्राफोरखौहाय जम्मु काश्मीरनि पेहेलगामावहाय नायगार बुथारनायनि थाखायसो बे दावहाखौहाय खालामनो गोनां जादों रायजोफोर मिथिबाय दा बियो पाकिस्तानजों नांनांगौ गोनांथिबो नङामोन पाकिस्तानावहाय थानाय उग्रपन्थिफोरखौसो गावनो थाखाय बेयावहाय अर्डार बिदोंमोन नाथाय पाकिस्ताना मानियाखै पावार गोनां पावारफुल आमेरिकान बायदि बैसोर बायदि देशनि सासे प्रेसिडेन्टआ बुंसेयावबो पाकिस्तान बायदि देशआ गावसोरखौनो दुगानानैहाय दिनैहाय थेर बेथेर जोबस्रांनायनि लामायाव फैगासिनो दङ नाथाय आं सानदों पाकिस्ताना एसेबां गोबाव दावहाबो नांनो हानाय नङा मानोना पाकिस्तानजोंहाय रावबो सापर्ट गैया रायजोफोर मिथिबाय दा पाकिस्ताननि उदखारिफोरनि जि मावनाय हाबा बेयो आयेन बेरेखा बेयो गासैनिबो नोजोरावहायनो आयेन बेरेखा आरो बिनिनो फाबा बिसोरनाव नांखागोनखा रायजोफोर जोङो नुगासिनो दङ पाकिस्ताना भारतआवहाय मिसाइल गावगासिनो दङ नाथाय गासैबो बिथांमोननि मिसाइला खामानि होजोबाखै मिथिबाय दिनै नोंथांखौ आं बेखौनो बुंनो सानदों नोंथाङा मददसो खालामनांगौ जोंनि बर'निबो गोबां आर्मिफोर दङ बेयावहाय नोंथाङा बिस'नानैसो होनांगौ मोजाङै मोजां दावहा फोजोबनानैहाय फैनो हानाय बायदि दा नोंथाङा बेबायदि सोरनिबा फिसाया आर्मिखौहाय सोरनिबा फिसा फिसौनि सोरनिबा बिफानि आर्मिखौहाय सोरनिबा फिसा आर्मिखौहाय नोंथाङा मुगैनाया मोजां जायाखै मोनथिखा बुजिखा पस्ट होदों नोंथाङा दासो नोंथाङा सरि बिदों नोङो जुदि जेबो मिथिनो रोङामोनब्ला बे पस्टखौ मारै होनो हाखो इसिबां गोलाव माब्रै लिरनो हागोन नोंथांमोना आं बेखौसो सोंनो सानदों रायजोफोर दा रायजो राजाफ्रासो मा बुजिखो रायजोफोर नोंथांमोनाबो आर'जआव थाब्लानो जाबाय जेन' भारत आरो पाकिस्ताननि गेजेरावहाय उदखारिफोरखौहाय फोजोबस्रांनायनि उनावहाय मोजाङैनो मोजां बिथांमोना गाव गावनि न'खराव फैनानै बिसि फिसाजोंहाय बिमा बिफाफोरजोंहाय ग्रें ग्रें संसारखौ जाफिननो हानाय बायदि गोजोन्थों जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि